गिबियावनो गोदान बोसोरनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि मोजां मोनलायनायखौ हामलायनाय जाहैबाय। आं थारैनो आरोबाव जोंनि सालबारि जिल्ला बिसानि आफादगिरि नेहाथारजों लोगोसे जायफोर मावथिफारियाफोर दङ बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि हामलायनायखौ आरोबाव जासिबावनाय जाहैबाय। थारैनो आं दिनै आंखौ नैबे मान होनायनि थाखाय आं थारैनो गावखौनो जोबोद गोजोननाय लोगोसे गोग्गानाय मोनदों होननानै फोरमायनाय जाहैबाय। बे बोसोराव गासै 12था एलबाम दिहुननाय जाहैदों। साबसिनखौथ' आं थोंजों बुंनो हाया, बियो रायजोफोरनि सायावसो जागोन। मानो होनबा गोबां मानसि गोबां गोसो, सोरबा बबेबा मोनसेखौ साबसिन मोनो, सोरबा बबेबा मोनसेखौ साबसिन मोनो। जायखिजाया आङो गावखौनो रल खालामनानै मोजां मोननाय हिसाबै बिबार, बिनि उनाव हान्थुआव मेलेम, लोगोसेनो जोंहा बिथां मेब्ला सिखारिनि दुलुर दालार, बे मोनथामखौ खालामनानै मोजां मोनदों। गासिबो मोजां, अब्लाबो गुबुन फारसेथिं आरो मोनसे मोजां मोनबावदों बिथां जोंहा जोरेमा, बे जोरेमाखौ खालामनानै मोजां मोनदों। गासिबो मोजाङानो जाजोबदों, अब्लाबो बिथांमोनखौ एसे हामसिननाय बायदि बा रायजोफोरा बांसिन अनसायनाय बायदि मोननायखौ नुनो मोनदों। आरो जायफोरखौ अनसायनाय सानाखै, बे सानैनि जाहोनानो जाहैबाय बिथांमोननि जायफोरनि आद्रा थानाय एलबाम, बिथांमोनहा एकदम गोदान चेनेल, जायनि जाहोनाव मानसिफोरा अनसायनायाव एसे गोबाव सम लादों। बिथांमोननि एलबामफोराबो गासिबो मोजाङानो जाजोबदों, नाथाय चेनेला गोदाननि थाखाय अनसायनायफोरा एसे खम नुनाय बायदि मोनदों। नेक्स्ट प्रजेक्टआथ' आं निजेनो मोनसे लिरनाय फिल्म सोलिबाय दङ, गोसोआ बोराय होननाय। आं खावलायगोन, गोसोआ बोराय होननाय फिल्मा रायजोफोरनि थाखाय जोबोद नायनो गोनां होननानै आं सानदों। नायथों, बेखौ सेप्तेम्बर दानावनो रिलिज होनाय जागोन। आरो बावैनो जोंहा दाब्लानि प्रडाक्सनाव मोनसे सर्ट फिल्म बैसागोनि राजखान्थि, बेखौ बावैनो रिलिज होबाय दङ। जानो हागौ बेबो रायजोफोरनि गोसोखौ माबा मोनसे सोलायनाय लाबोगोन होननानै आङो फोथायनाय दङ। बेखायनो रायजोफोरखौ आं खावलायगोन, बे बैसागोआव राजखान्थि बे सुंद' सावथुनखौ बयबो नायथों। नेनानै थानाय फिथाइया मोजां जायो, गोथाव जायो। बेखायनो साननैसो नेबाव थाथो। बेखायनो आं खावलायगोन, साननैसोनि उनाव बा बोसोरसे बोसोरनैनि उनावनो जों बेखौ लाबोफिनगोन होननानै बाथ्रा होनाय जाहैबाय। बे बान्था मोननायाव आं बेवहाय गावखौल' बाख्नायनानै लाया। बे बान्था मोननायनि गुदियावनो जोंहा बिथां करिय'ग्राफार सोमावसार बसुमतारी, बिथांनि करिय' होनायावनो, बिथांनि फोरोंनायावनो दिनै आं बेसिम सौफैदों होननानै बुंनांगोन। मानो होनबा बे खामानिया आंनि नङा, बिथांनिसो। लोगोसेनो बिथां फैलानि जिखिनि अबदान, बेयाव दंफायो। लोगोसेनो जोंहा बिथां दाब्ला, बिथांनिबो दंफायो। बेखायनो जोंनि हायेननि, जोंनि ओनसोलनि जायफोर बिथां रेंगु दामसामोन, गासैनोबो आंनि गोसो गोरबोनि हामलायनायखौ आरोबाव बावहरबावगोन। आरो आं खावलायगोन, रायजोफोरखौ गले खावलायबावगोन, जोंहा बिथां दाब्ला बर' इउटुब चेनेलाव फैनो गोनां बैसागोनि राजखान्थि, बेखौ गले रायजो नोंथांमोना नायथारबावथों। गोजोननाय थाबाय।